फैबाय बैसागु रंजालि फैनो हानाय गासैबो रायजो राजानिसिम आङो गोदान बोसोरनि अननाय सिबिनाय बावहरबाय। दा मेथाइ खननो खावलायनायलाय आं खननो आखायाव लाबाय। दहायबो ओरैनो लाम साम खनदोंमोन आङो। बे समाव माबाफ्रा बारा फिटिं जायाखैमोन, खननो मोजां मोनाखैमोन। बेनिफ्राय गोरोन्थिया जानो हागौ, जाखागोन बायदि मोनदों। मानोना आं साननैल' जादों आं प्रेक्टिस खालामनाया। अब्लाबो रंजालि बैसागु नालाय गोसोआ थानो हाया। खननो थिननायलाय आं खनबाय। मोसानोबो लुबैखायो, जों उन्दैनिफ्रायनो मोसाग्रा मेथाइ खनग्रा नालाय आरो बयबो रंजाखायो मोसाखायो। जियानो जाजाथों, गोरोन्थि जायोबा निमाहा हो। बेनिफ्राय बैसोबो जाबाय नालाय गारमाफ्रावबो हागानि फाफा फैनो नागिरो मालाबा। दे आं दा खननोसै, समनि आंखाल, मानोना आर्टिस्टफ्रा सफैबाय। गोरोन्थि जायोबा निमाहा हो। मेथाइ खनग्राया नों थिग खालामना ला, थिग खालामना लादों। हेल' गारना जायाखै?